मोनजालायखादों बिबै फिसौ। नामा? आइ जागोन दा गयखौ। सोरनि ड्रेन लामाया बिदि जाखो? हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थालायबाय। स' आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दङ। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ मा मा जागोन नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांबाय थादो, अब्लानो नुखासिगोन। मैयानि दै बानाया जोंनिया सिलाया मारै जाखो नोंथांमोना नुनो मोनसिगोन दिनै। मानि थाखाय बेफोरबायदि दैया दसे अखा हानायावनो दुदों, नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थादो, अब्लानो नुखासिगोन। बिदिब्ला आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै, थुदो बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो लोगोफोर। एसेल' रानदों मैयानिफ्राय, मैया दंखल बारनायमोन ना, ओमफ्राय दिनै नै जि सुनोनो जोंहा गैला, जिखौ माहाय सुबावनांगौसो जाबाय। नै बैथिं थांग्रायानो गैला, होथेजोबनानै दोनदोंना, ओमफ्राय दै थांनोनो जायगायानो गैला आरोना। नै मा आयु आंनासो दैया बुंगुलायबायहाय। दै रोगादां फिल्टार खालामना। आयदै ना गोरानबो एवदां फुङाव जानो। फुङाव जानायनि ना गोरान एवदां, ओमफ्राय ओंखामा मोनखाबाय, ओमफ्राय मैयानि सयाबिन भाजाया एसे दं। नै दैया बिसिना न' बानायनाया दा हाखर जावनायाव जोंनिथिंसो हरनानै दोनबायना हाखौ, ओमफ्राय दा होथेनाय रखम जाबाय, दैयानो ड्रेन लामायानो गैला, ड्रेन लामाखौनो हा होनानै दोनबाय नालाय। बिदिबा मारै दै फैनो दे लोगोफोर, नायलाय होथेजोबनाय ड्रेन लामाखौनो, सिङाव हा होथेबावनाय, बेनिफ्राय इथा होथेबावदों, इथा नै बिस्रानि न' सिफायनायनि इथा आरो बिसोरो नै न' लुनायनि बाथाम बुथाम गोलैजोब्बाय, होथेजोब्बाय लामायानो। हा दंबावोसो बेयाव, हाखर जावनाय, हाखर जावनायनि हाया ओरै गारहरदोंमोन ना, बेनो होथेनानै थाबाय। आरो बेनि सायाव इथा, बेनि सायाव नै माबा माबि बन गन, बे दैया फैग्रा ओरै फैखायोमोन आरोना, सिगाङाव ड्रेन लामाखामोन, दा होथेजाबाय नालाय दुनाय रखम जानानै एसे अखा हाबानो बाना जाबाय आरो जोंना सिलाया। दायो फुंनि ओंखाम जानोसै आरोना गेन्द्राजों आंजों, दिनै बाबाया जालाङा नामा। ओमफ्राय नै जोंहा गेन्द्राजों जों गेलासा गंसेल', गोदोनिफ्रायनो जोङो हाबा जाजेननायनिफ्रायनो गिलास गंसेयाव दै लोङो लोगोफोर, थैजासिम बोराय बुरै गंसेयावनो लोंलांसै आरोना जोङो। नै गेन्द्राया बिथिं माबा ना बाथोन देलाबायलायबाय, आंहासो गोलोमफुजोबलायबाय। सोरनावबा आलासि जाहैबायोबा जोंनो गिलास गंसेल' होबानो जाबाय लोगोफोर, गंसेयानो जायो जों सानैजों। जाबाय दे, जानोसै र'। दायो मोनानि ओंख्रि हाबाय आरोना आं, ओरै मामिया उन्दुगासिनो आरोना, ओमफ्राय मामिया उन्दुदों नालाय गारनानैबो थांजायाना, सिरि मोनबाय थायो होननानै आङो न' सिङावनो आलुखौ हाफैनायसै आरोना लोगोफोर। आं भिडिअखौ फुंनिफ्राय डाइरेक्ट मोनायाव लानाय जाबाय आरोना, सानसुआवथ' मबाइलखौ मोननाय जाया, हासबेन्डनिसो नालाय स्कुलाव लाङो मालाय। नै बिथिं दै रोगाबाय फिल्टारनि, फिल्टार खालामबावो नालाय जोंहा न' सिङाव। ओमफ्राय नै बिथिं आङो एम्फौखौ रुबाय थादों आरोना, एम्फौ लाथा। एम्फौखौ फार्स्टआवनो बिदि रुग्रोयो, ओमफ्राय नैबेयो ना गोरान बिदै आरो खारै होनानै बिदि बिदै जोंहा बाबाया जायो नालाय, बाबाया संनो थिनदों आरो। ओमफ्राय नैबेयो आलु लाब्रा, मामिया जाया नालाय बेनि थाखायबो आलु नांगौ आरोना लोगोफोर। एम्फौखौ फार्स्टआव रुनानै लाग्रोयो आरोना लोगोफोर, ओमफ्राय रुखांनानै फ्राय फ्राय एवनानै जायो आरोना। नै आंनि हासबेन्डनि जायगाथिं बिदि जायो आरोना। ओमफ्राय जोंनिथिं बिदि जाया आरोना लोगोफोर। ओमफ्राय हासबेन्डआ स्कुलाव खामानि दंमोन ना, ओमफ्रायो आं गारि गाबनायखौ खोनाखादों। ओमफ्राय आं दर मारिदोंमोन नालाय, मामियाथ' बिसिनायाव हारसिं उन्दुनानै दंमोन नालाय, आं बेखायनो दरखौ मारिलांदों आरोना। ओमफ्राय दा हासबेन्डआ फैबाय आरोना। ओमफ्राय आं स्कुटि गाबनाय खोनानानै डाइरेक्ट फैखाबाय आरोना मा लाबोदों लोगोफोर। नोङो? नायनो फैबाय। मा लाबोदों नोङो? हा? रोंलांसै। बेदर लाबोदों। मा संखो? आङो एम्फौ फाजा ओमफ्राय ना बिदै आलु लाब्रा संदों। बेखौ संनांला होमबा ना? सुनानै बेथ' माथो ना इयो ना बेदर होमबा संफोर जानोसै ना दोननोसै। दैयानो रानलायलायखादों नै रुनायाव, ओमफ्राय दा एवनोसैल'। ओंख्रिया नै आलु लाब्रा एवनोसै। आयै हा खुसेंग्रा खोमा खनसे गाबनायानो जाया होमबा? मामिया सिखारनायखाय आं मामिखौ लाफिनबाय आरोना लोगोफोर। दसे गेन्द्राया एम्फौखौ एवबाय आरो, एम्फौल'खासैमोन मोननांगौआ। बिथिंजाय गेन्द्राया दाउ बेदर लाबोदोंमोन आरोना नै, ओमफ्राय दाउ बेदरखौ दिनै जाला, एम्फौ संखाबाय नालाय आङो। ओमफ्राय बेखौ गाबोनथ' सुनिबार, बेखायनो जाला आरोना, ओमफ्राय रबिबाराव जानो दोनबाय। औ दिनै देग्लाय बोसोराव दासो फार्स्ट खुसेंग्रा मासेलाय। गाहा जाया नालाय गेन्द्राखौ ना गोरान। दासो आथिं आखाइ सब दालि सालि गारनाङा। आङो सारायसेखौ जानो हमबा सारायसेखौ खुसेंग्राखौ फन हरदो बरबरियाव मोनबायदां। थांनायावबो मोनदोंमोन नै, फनखौ होआखै आङो दानि। फन खालामबा मोनजाथारगौमोन। बिसिनायावनो मा मा दोनलांखायो गेन्द्राया, बिसिनायावनो मावखायो। दायो जाखांलायबाय आरोना। ओमफ्राय मामिखौ आइया बादोंमोन आरोना, आं दा लायनोसै उन्दुनो। सैमा नायदोंलै आंना फिसाया सैमा नायदों। आदै मोदालायखादों बिबै फिसौ। नामा? आइ जागोन दा गयखौ। ओइ नै थिंखि, ओइ नै, ओइ नै। आयौ खामफ्लं।